आरो बे फैसाफ्रा गासिबो स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि नङा, गासिबो फैसाया जाहैबाय एडुकेसन डिपार्टमेन्टनि फैसाखौनो बिथांमोना डाइरेक्ट स्पर्ट्सआव लांनानै बाहायजोबदों। बिथांमोना जे मोनफा मोनफा फिसा फिसा खामानियावनो कौटि कौटि थाखा बाहायनानै जोंनि बिटिसिनि फैसाफोरखौ दिनै बाहायनानै जे डेभेलपमेन्टेल खामानियाव बाहायनांगौखौ दिनै बिथांमोना माने अनास्था खालामदों। दा जे बिथांमोनहा बे ISPLनि नामाव जे थाखा बाहायदों, डिस्ट्रिक्ट लेभेल अर्गेनाइजिं कमिटि क'क्राझाराव बिथांमोना जे बाहायदों, दा बेवहाय 3,07,81,843 थाखा बे थुफ्रि एरेन्जमेन्टनि थाखाय जे माखासे जे फिल्डफोराव गेलारि गैया मा गैया बेफोर टेम्परारि गेलारि बानायनाय, दंफांनि गेलारि बानायनाय, औवा खुन्थिया गायनानै बानायनाय, टावेल बायनाय, माखासे स्टेज डेक'रेसन, दा बेफ्राव KDSC फिल्डआवनो बिथांमोना गासै 3,50,98,001 थाखा रां, थाइसे रां बेखौ बाहायदों। माखासे आर'नाइ बायनाय, जुथा बायनाय, माबा बायनाय, बेबादियाव वेस्टकट बायनाय, टि सार्ट बायनाय, जे टि सार्ट जे बानायदोंमोन बिथांमोना बेवहायबो गासै 2,59,08,354 थाखा बे फैसाखौ बाहायबावदों। गासै बिदिनो प्रिपारेसननि थाखाय 83,88,193 बे फैसाखौ बिथांमोनहा बाहायबावदों। लोगोसे ख'ख' खेला, जे खेलाया एसियान ख'ख' खेला तामुलपुराव जादोंमोन, दा बेवहायनो बिथांमोनहा 83,88,193 फैसा बेखौ बाहायदों। बेहाय 80,000 90,000 थाखा बाहायनानै दिनै बिथांमोना लाख लाख थाखाखौनो हजम खालामदों, जों बेखौ दिनै बुंनो हायो। गासै ट्रफि बायनाय, मेडेल, मेगाजिन, माने सौभिनिर दिहुननाय, कम्पिउटार आइटेम्स, मेट्रेस, टेन्ट, रेन्ट, लड्स, हटेल भारा, बेवहाय गासै 52,26,421 बे फैसाखौ बिथांमोना खरस खालामबावदों आरो। गिबि गिबियावनो दिनै बड'सा, NBN, बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड राइजिं बे चेनेल नायग्रा बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिबाय। आं दिनै UPPLनि परिबर्तन सरकारनि माखासे जे मिसइउस अफ अफिस, माखासे जे अफिसखौ बिथांमोनहा मिसइउस खालामबाय थादों, बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। जे थांनाय ISPL 2022 मायथाइयाव जोंनि क'क्राझाराव, मुसलपुराव आरो गोबां जिल्लायाव दिनैहाय ISPL 6 शेड्युल जे फुटबल बादायलायनाय जादोंमोन, बेयाव बिथांमोनहा जे माखासे रांफोरखौ दिनै जानला मोनला बाहायदों। बिटिसिनि रांखौ बिथांमोनहा थिग मथ' बाहायाखै। बिथांमोनहा जे मोनफा मोनफा फिसा फिसा खामानियावनो कौटि कौटि थाखा बाहायनानै जोंनि बिटिसिनि फैसाफोरखौ दिनै बाहायनानै जे डेभेलपमेन्टेल खामानियाव बाहायनांगौखौ दिनै बिथांमोना माने अनास्था खालामदों। दा बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन। जे बिथांमोनहा बे ISPLनि नामाव जे थाखा बाहायदों, डिस्ट्रिक्ट लेभेल अर्गेनाइजिं कमिटि क'क्राझाराव बिथांमोना जे बाहायदों, दा बेवहाय 3,07,81,843 थाखा बे रांखौ बिथांमोना बाहायदों, जेराव माने एफा बुरजा थाखा बाहायनांगौ गैयामोन। जायखिजाया माने बे अर्गेनाइज खालामनायनि थाखायल' मोनसे बिथांमोना कचिं बेफोरखौ खालामदों जानो हागौ, नाथाय बेवहाय जोंनि हिसाबाव बेबायदि फैसा थांथावामोन। आरो बिथांमोनहा बे ट्रफि एरेन्जमेन्टनि थाखाय जे माखासे जे फिल्डफोराव गेलारि गैया मा गैया बेफोर टेम्परारि गेलारि बानायनाय, दंफांनि गेलारि बानायनाय, औवा खुन्थिया गायनानै बानायनाय, टावेल बायनाय, माखासे स्टेज डेक'रेसन, दा बेफ्राव KDSC फिल्डआवनो बिथांमोना गासै 3,50,98,001 थाखा रां, थाइसे रां बेखौ बाहायदों। दा नैबे उडेन टेम्परारि प्लेंकिंआ जुदि दिनै बायनानै होजादोंमोनब्ला दिनै बे जोंनि बिटिसि सरकारनि सम्पति जानानै थानांगौमोन, नाथाय बे सम्पतिया दिनै हयथ' बिटिसिआव गैला, जों बेखौ खोनानो मोनदों। दा बे हयथ' सोरबा कन्ट्रेक्टरा लांबाय बा सोरबा माबाया लांबाय, दा बेहाय देखायदों खिन्थु बिटिसिआनो बायनाय देखायबाय थादों बेखौ। दा बेबादि हिसाबै बिथांमोना फैसाफोरखौ मिसइउस खालामबाय थादों। आरो दिनैहाय लोगोसे दिनैहाय माखासे आर'नाइ बायनाय, जुथा बायनाय, माबा बायनाय, बेबादियाव वेस्टकट बायनाय, टि सार्ट बायनाय, जे टि सार्ट जे बानायदोंमोन बिथांमोना बेवहायबो गासै 2,59,08,354 थाखा बे फैसाखौ बाहायबावदों। दा बेबादिनो फिसा फिसा आइटेमनि सायावनो गोबां थाखा बिथांमोना बाहायनायखौ जों नुनो मोनदों। आरो बे फैसाफ्रा गासिबो स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि नङा, गासिबो फैसाया जाहैबाय
इडुकेसन डिपार्टमेन्टनि फैसाखौनो बिथांमोना डाइरेक्ट स्पर्ट्सआव लांनानै बाहायजोबदों आरो बेल' नंबावा दिनै आरो दंबावो एक्सपेन्डिचार हस्टिं अफ फार्स्ट ISPL held from 9 to 23 October 2022 दा बेहाय बिथांमोनहा गासै थाखा बाहायबावदों माने बेवहाय माने गासै प्रिपारेसननि थाखाय 83,88,193 बे फैसाखौ बिथांमोनहा बाहायबावदों लोगोसे ख'ख' खेला जे खेलाया एसियान ख'ख' खेला तामुलपुराव जादोंमोन दा बेवहाय बिथांमोनहा मा बाहायदों कनस्ट्राक्सन अफ मेन एन्ट्रि रड बे लामा हाबग्रा एसे बाला अन्थाइ खोनानै बानायनाय लोगोसे पाब्लिक एन्ट्रि रड पाब्लिकफोर हाबग्रा गारि हाबग्रा कार पार्किं आरो माखासे बे धला धला जायगाफोरखौ बाला अन्थाइ होनानै खोखांनाय दा बेवहायनो बिथांमोनहा 83,88,193 फैसा बेखौ बाहायदों जेराव जों नुनो मोनदों बे ख'ख' खेलायाव बे एन्ट्रि गेटआ हयथ' 100 मिटारानो जाया 100 मिटार जानाय लामायानो नङा आरो लामाखौबो जिबायदि साजायनांगौमोन बे 83,88,000 जों दा बेखौ माने टाइल्सखौनो बुनानै होनो हायोमोन आरोखि खिन्थु जों बाला अन्थाइ एसे एनै गारनानै बे लामाखौ जों बानायनायखौ नुनो मोनदों दा बेफोर फैसाखौ बिथांमोनहा बेबादि एसेल' फैसा जेराव 88 लाख थांथावा दा बेवहाय हयथ' बेहाय 80,000 90,000 थाखा बाहायनानै दिनै बिथांमोना लाख लाख थाखाखौनो हजम खालामदों जों बेखौ दिनै बुंनो हायो आरो बेबादिनो दिनै गोबां बिथांमोना माबा खालामबावदों जे जोलुर बादायलायनाय बे जोलुर बे ISPL नि जोलुर बादायलायनायाव जे माखासे ट्रफि बायनाय मेडेल मेगाजिन माने सौभिनिर दिहुननाय कम्पिउटार आइटेम्स मेट्रेस टेन्ट रेन्ट लड्स हटेल भारा बेवहाय गासै 52,26,421 बे फैसाखौ बिथांमोना खरस खालामबावदों आरो माने जे जाथावा माने आउट अफ इमाजिनेसन बेबादि फैसाखौ बिथांमोना खरस खालामनानै जोंनि रायजो राजाफोरनिफ्राय दिनै बे फैसाखौ बिथांमोना गावसिनि लाबालाबनि थाखाय बाहायदों जेराव 1 लाख थाखा खरस जाथावा बेहाय 10,000 मावनो हायो बेबादि बिथांमोना बाजेट एस्टिमेट खालाम फैसाफोरखौ बख'नानै जादों आरो बेजों लोगोसे दिनैहा दंबावो जे नेशनेल लेभेल वार्कशप बिथांमोना खालामदोंमोन दा बे नेशनेल लेभेल वार्कशप खालामनायाव बिथांमोना देखायदों बेवहाय देखायदों बिथा वार्कशप माने पटेन्शियेलिटिस एन्ड प्रस्पेक्ट अफ स्पर्ट्स इन बड'लेण्ड on 4th and 5th January 2023 दा बे मोनसे सेमिनार फाथिनायावनो साननै सेमिनार फाथिनायावनो बिथांमोना 40,93,672 थाखा बे फैसाखौ बाहायदों आरो मालाय आसरित साननै सेमिनार फाथिनायावनो 40 लाख थाखा 40 लाख 140 लाखखौनो होनजाबाय एराउन्ड 140 लाख थाखाखौनो होनजाबाय दा बिथांमोना साननै सेमिनार खालामनायाव बेबायदि थाखा बाहायदों होमबा बे थाखाफ्रा मिसइउज जाजोबदों दा बिथांमोना बेबायदिनो फैसा जानाय फर्मुला बेखौ बिथांमोना एखेबारे रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि सारनानै बेखौ दिनै खालामगासिनो दङ लोगोसे दिनैहाय एक्सपेन्डिचार अन 6 शेड्युल काउन्सिल प्रिमियार लिग एट बाक्सा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स कमप्लेक्स दा बे बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो बिथांमोना मा खालामदों बे ट्रफिखौ हस्ट खालामनायाव हयथ' मोनथाम मोनब्रैसो खेला हयथ' बाक्सायाव जादों मुसलपुराव जादों बे 52,55,685 रुपिस बेखौ बिथांमोना खरस खालामदों आरो मालाय बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो लोगोसे बिथांमोना दिनै बाहायबावदों नलेज फेस्टिभेल दा नलेज फेस्टिभेलाव बिथांमोना देखायदों बेवहाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल मुङाव कालचारेल एक्सपेन्सिभ होनदों